बे जाहैबाय हुदा बिजाब द्वितीय बिबरन 26 अयदा 22 9 सिरिखौ आं फरायगोन आरो 11 सिरिसिम आं फरायलांनि। आरो जोंखौ बियाव लाबोनानै थारमाने बै मिसरनिफ्राय बे जायगायाव लाबोनानै ना आरो जोंखौ बियाव लाबोनानै बे दोहोन सम्पथिजों बुंफबनाय मोजांथार हादरखौ जोंनो होदों। आरो फोरबुआ नायदो दानो नोंनि आंनो होनाय बे हादराव मावनानै मोनजेननाय आबादनि फिथाइखौ आङो नोंनियाव लाबोबाय। बेबायदि होननानै नोङो फोरबु नोंनि इसोरनि मोखाङाव दोननानै फोरबु इसोरखौ खुलुमदो। फोरबु नोंनि इसोरा नोंनो आरो नोंनि न'खरनो बे गाहाम मुवाफोरखौ होनायनि थाखाय रंजादो आरो बेखौ हामबाय होनदो। इसोरा बे इजराइलफोरनो लागै जेब्ला बिथांमोना बे जि हादरखौ इसोरा बिथांमोननो होदों होननानै बेसेबा गोजान जायगानिफ्राय लाना फैदोंमोन, बे हादराव बिथांमोना जेब्ला हाबबाय इसोरनि लुबैनाया इसोरनि हास्थायनाया बेमोन बिथांमोना जे मा जायो कृतज्ञ जायो, ग्रेटफुल जायो इसोरनि खामानि मावनायफोरनि थाखाय। आरो इसोरा होनायनिफ्राय इसोरनो होफिननानै बिथांमोना इसोरखौ मान बावनो जेन सोलोङो बेखौ लुबैनाय आरो बेनिखायनो बे बाथ्राखौ बिथांमोननो बुंदोंमोन। आरो बे मानसिफोराबो बे हायाव बे मोजां हादराव गावनि जेखौ दिनै गावनि होननानै बुंनो हायोसै, जायफोरा गावनि गैयामोन गुबुनावसो दंमोन, गुबुनजों जेब्लायबो नासयजानो गोनां जादोंमोन, गुबुनजों जेब्लाबो सैहोजानो गोनां जादोंमोन, बे मानसिफ्रा दिनै गावनि हादर होननानै बुंनो, गावनि हा होननानै बुंनो बिथांमोना इसोरनि अननायनिफ्राय मोनबाय। बेनिखायनो बिथांमोना जे बे बाथ्राखौ बावगारदोङा, जाय इसोरा बिथांमोननि थाखाय बे गासैखौबो खालामबाय, बै इसोरखौ बिथांमोना मान होनो रोङो। आरो मान होनायनि मोनसे राहा लामा बा मोनसे लामा हिसाबै मा इसोरा होनायनिफ्राय इसोरनो बावफिननानै बेखौ मान होनाय। इसोरा बेखौ जागायजेननायनिफ्राय इजराइलफोरनो फोरोंबोदों। इजराइलफोरनो फोरोंदों माने इजराइलफोरखौ बोखांनानै लानानै इजराइलफोरनो जि बाथ्राखौ फोरोंदों, अकल बियो इजराइलफोरनि थाखाय नङा, इजराइलफोरनि गेजेरजों इसोरा मानो गासै मानसिफोरनो फोरोंनो इजराइलफोरखौ सायख'दोंमोन। इसोरा गासैबो मानसिखौ लानानै बे गासै बाथ्राफोरखौ फोरोंनो हायामोन, बेयो खालामथावना नङामोन। बेनिखायनो बुहुमनि गासैबो मानसिफोरखौ गावनि बे बाथ्राखौ फोरोंनो इजराइलफोरखौ सायख'नानै इजराइलफोरनि गेजेरजों बुहुमनि गासै मानसिफोरखौ फोरोंनो इसोरा बे खामानिखौ मावदोंमोन। बेनिखायनो दिनै बै समाव इजराइलफोरनो बुंदोंमोनब्ला बियो दिनै गासै मानसिनोनो एबा जों बयनोबो लागै बे एखे बाथ्राखौ बुंदों। जोङो बोसोन बिजाबाव थांनि खनसे, बोसोन बिजाब जोङो 3 अयदा। बोसोन बिजाब 3 अयदा, बेयाव 9 आरो 10 फोरखौ जों फरायनि, खोनासं। बोसोन बिजाबनि 3 बालाब 9 आरो 10 सिरिखौ फरायनो। नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबुनो दान होनानै मान होदो। नोङो बेबायदि मावोब्ला नोंसोरनि बाख्रिफ्रा आबादजों बुंफबगोन आरो दोनथुमलायनो हानाय आग्लाय बिग्लाय द्राक्षा बिदैफोर मोनगोन। बे जाबाय इसोरनि बाथ्रा। बेयाव मा होनना बुंदों? इसोरा जोंनि थाखाय जि मावो बिनि सोलायै इसोरखौ साबायखर बावनो, इसोरखौ मान होनो मोनसे उपाया जाबाय बे जोंनो जि होदों बेनि गेजेरनिफ्राय जेब्लायबो साबसिनखौ मोजांसिनखौ इसोरनो बावनानै इसोरखौ मान होनाय, इसोरनि सिगाङाव गुरै जानायखौ दिन्थिनो इसोरासो होदों। जायफोरा बे बाथ्राखौ बुजि मोना आरो साननो हाया, गोसोआव गनायना लानो हाया, बिथांमोना इसोरनो होनो गोब्राब मोनो। होग्रानो होफिननो मानो गोब्राब मोननो नांगौ? होग्रानो होफिननो। जुदि आं बेयाव थानाय सोरबा फंबायखौ बोखांनानै बिथांनो आं 500 होबाय, 500 होनायनि उनाव जुदि आं बुङोब्ला आंनो अननानै 100 होफिनलाय होनना बुङोब्ला बे गोब्राब मोनगोन ने? मोनगोन ना मोना बेलाय? आं सोरबा फंबायनि आखायाव 500 रां होबाय अननानै, बे जेबो मावाखै, जेबो खालामाखै आंनि थाखाय, अब्लाबो अननानै सोरबा फंबायनि आखायाव 500 रां होबाय। 500 रां होनायनि उनाव
आं बुङोब्ला अन्नानै आंनो 100खौ होफाफिनलाय होनना बुंब्ला बे गोब्राब मोननाय नङा खारन 500खौबो होग्राया आंसो बेनो जे 500खौबो 500 होदों बे 500खौ होग्रायानो आंसोखा अब्ला आं होनायनिफ्राय आंनो होफिननो बेयो गोब्राब मोननाय नङा नाथाय इसोरनि बेलायाव जों जिहेतु बुजि मोना जोंनि साननाया मा आं मावनानै मोनदों आं इसेबां खस्थ' खालामनानै मोनदों दैज्लाङाव आं बहुद खस्थ' खालामबाय बिनि गेजेरजों आं बे धोन सम्पतिखौ मोनदों आं माइखौ मोनदों इसेबां खरस जादों आंहा जोङो मा सानो गावनि होननानै जों जेब्ला सानो गावनिफ्राय मोननाय होननानै जों सानो आं गोरों आं खस्थ' खालामनानै फरायबोदों आंनि फरायनायनि मुङाव आंनि आइ आफाया गोबांथार खरस खालामनो गोनां जादों बेनिखायसो आं बेबायदि आं क्वालिफाइडखाय आंहा गुन दङखाय आङो साख्रि बाख्रि मोनदों जों साननो हाया नङा बे साख्रिया इसोरासो होनाय जों साननो हाया बेनिखायनो जोंनि गोसोफ्रा इसोरनो जेब्ला होनांगौनि मोनसे सम फैयोना इसोरनो जोंनि अननाय मोजां मोननायखौ दिन्थिनांगौनि मोनसे सम फैयो जोंनि गोसोफ्रा गोरा खारन जों साननो हाया आं नानसो जों सानो गाव नानसो जों सानो गावनिफ्राय मोनदों गाव खालामनायखाय मोनदों गाव रोंनायखाय मोनदों गाव मावनायखाय मोनदों बेनिखायनो जोङो जेब्लासिम जों बे गासैखौबो इसोरानो होदों होननानै साननो हाया अब्लासिम जोङो जोंनि गोसोखौ इसोरनो होफिननो जोङो गुरै खालामनो हाया जोंनि प्रब्लेमा बे दिनै मानसिफ्रा इसोरनो होनांगौ होननानै बुङोब्ला बायदि नंबां जाबां अनेकाव गारनो हागोन जोङो जेबो साना जोङो बे एखे खस्थ'जों खामायनाय थाखा फैसाखौ जोङो सानफ्रोमबो आं नुबायलै आं बिब्दिबो नुबाय ओरैनो जोंनिजों मुजिराया दायाव हाजिराया दैलि जि वेजेस 400 थाखा मोनोदां सानसेयाव 400 थाखा खिन्थु सानफ्रोमबो हाजिरा मावखांनानै सोरनावबा मुजिरा मावखांनानै मोनाबिलि समाव लोंनो थाङो बिब्दि नुबाय आरो नोंसोरनिजों थानाय नङा नोंसोरनिजों बिब्दि थाया ओरै जोंनिजोंसो थायो बिब्दिया बेखौबा जेबो साना इसेबां खस्थ' खालामबाय 8टानिफ्राय 4टासिम खामानि मावबाय मेंबाय खिन्थु जेखौ लोंनानै गावहा गोबां खहा दङ बेयाव फैसा गारनो जोङो जेबो साना आरो इजराइलफोरखौबो इसोरा बिब्दियैनो जोंनो जेसायाव रायदोंमोन जे जों उदै बुङा बेफोरखौ बायनानै जानानै लोंनानै मानो खस्थ'जों खामायनाय थाखा फैसाखौ गारस्रावदों होननानै बिथांमोनखौ रायदोंमोन बुंदोंमोन इसोरा आरो जोंबो बिब्दियावबा जेबो साना जेखौ जानानै लोंनानै जोंहा गावहा खहा जादों बेफोरावबा जोङो थाखा फैसा गारस्रावनो जों जेबो साना जेफोराव बाहायनानै जोंहा ओरैनो थांदों जोंनि खस्थ'जों मोननाय खामायनानै मोननाय मावनानै मोननाय थाखा फैसाया ओरैनो थांदों बेयावबा जोङो गारस्रावलाबायनो जोङो जेबो साना नाथाय जेब्ला इसोरनो होनांगौ होग्रानो होनांगौ होग्रा इसोरनो होनानै मान खालामनांगौनि सम फैयो जोंनि आखाइफोरा जोंनि गोसोफोरा गेवनो नागिरा होनो हाया जों मोनो आखाइ फोलावनो हाया जों मोनो नाथाय जेब्ला जों बुजि मोनगोन नङा बे गासैबो इसोरनिनो बे गासैखौबो इसोरानो होदों बेखौ जेब्ला जों बुजि मोनो अब्लाना जों होनो हायो इसोरनो जों होनो हायो होग्रा इसोरनो जों होनो हायो बोसोन बिजाबाव बुंनाय बाथ्रायाथ' नैबेसोनो मा बुंदोंलाय होनानै जोबगोन नामा जोंहा इसोरनो होब्ला जोबो नामा जोंहा नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबोनो बेस्टखौ थारमाने इसोरनो जेब्ला होनायनि बाथ्रा फैयो जोङो साबसिनखौ होनो जोङो मा खालामनांगौनो गोसो खालामनांगौ साबसिनखौ होनानै फोरबोनो दान होनानै मान होदो नोङो बेबायदि मावोब्ला साबसिनखौ इसोरनो लागै होनो हायोब्ला रोङोब्ला बेनि फिथाइया मा जागोन 10आव बुंदों नोङो बेबायदि मावोब्ला नोंसोरनि बाख्रिफ्रा आबादफोरजों बुंफबगोन आरो दोनथुमलायनो हाख'यै आग्लाय बिग्लाय द्राक्षा बिदैफोर मोनगोन इसोरनो होयोब्ला इसोरनो होनो रोङोब्ला नाथाय होग्रा इसोरखौ सिनायाब्ला गुबुनाव बिब्दि लिरनाय दङ होग्रा इसोरखौ सिनायाब्ला मावगोन मोननाय नङा मोनगोन थोनाय नङा इसोरनि बाथ्राया जोंनो बिब्दिसो बुङो बेवहाय जोंनो बुंनाय इसोरनि जि बाथ्रा बे बाथ्रा फारसे जेब्ला जों फैफाफिनो जों बुजिनो सेस्था खालामो बे जाबाय इसोरा अबसे जोंनिफ्राय बे डिमान्डिं बे नङा
बेयो जोंनिफ्राय ब्रा ब्रा खालामनानै मोननो लुबैदों हास्थायदों बे नङा। जोंनिफ्राय बेबायदि खालामग्राफोर दङ जायनो होआब्ला जोंहा उपायानो गैया। जायनो होआब्ला जोंहा उपायानो गैया। ब्रा ब्रा खालामग्रा। दहायसो नुदोंमोन आं बबेबा गिर्जायाव, बेखिनियावनो दां, बबेबा गिर्जायाव सिखाव हाबदों हरावहाय, चिरांनिनो बबेबा गिर्जायावहाय। बहा? पर्बत जरा सिखाव हाबदों, लाना थांजोब्बाय। जोंनि इसोरा खिन्थु सिखाव नङा। सिखावनो हरा होननानै बुंबा जागोन ना जाया? जानाय नङा। ब्रा ब्रायै नों हरनो गोसो दङ गैया, नोंनिफ्राय बियो सेनानै लाना थांगोन सिखावाब्ला। आरो बेबायदि दङ जेफोरखौ बुङोब्ला एसे दाय गोनां जायो, ओंखाय बुंनो हास्थायाखै। जायफोरनो हराबा जाखाया आरो हरनांगौ जायो। गोसोआव दुखु लानानैबो हरनो गोसो गैयाब्लाबो नोंथाङा हरनांगौ जायो। बिब्दि उपायानो गैया हराब्ला। इसोरा जोंनिफ्राय बिदि ब्रा ब्रा खालामनानै सेनानै लांग्रा बे इसोर नङा। इसोरा जोंनिफ्राय बेखौ नागिरो जों जे बुजि मोनो, जों जे मिथियो आरो मिथिनानै गुरै गोसोनिफ्राय इसोरनो होनो गोसो जानाया फैयो। गोदान रदायावबो बेखौनो रंजा बाजा होग्राखौ इसोरा अनो होनायालाय माथो। दुखु लानानै दाहोथों, द्वितीय करन्थियाव बुंनाया रावबो गोसोआव दुखु लानानै दाहोथों। मानोना इसोरा रंजा बाजा होग्राखौ अनो। इसोरा माबायदि होग्राखौ नागिरो? जायहा इसोरनो होनानै रंजानाय मोनो। जायहा इसोरनो होनानै रंजानाय मोनो। माब्ला रंजानो हागोन इसोरनो होनानै? अब्ला जों रंजानो हागोन जेब्ला जोङो बुजि मोनगोन बे गासैखौबो होग्राया इसोरानो। आंनो इसोरा गावनो गावनि अननायनिफ्राय गोबांखौनो होबाय थादों, आंनि नांगौ समाव होबोबाय थादों। बेखौ जेब्ला बुजि मोनगोन, बे आबादफोरा इसोरनिनो अननायाव मोनदों जादों, बे मोसौ बोरमाफोरा इसोरनि अननायनिफ्राय मोनदों, इसोरा रैखाथि होदों, इसोरा बेफोरखौ बासायनानै लाखिबोदों, बेनिखायनो आं मोनदों। आं